हेलो फ्रेंड्स बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। गोबां कमेन्ट्स खालामगासिनो जे आदा मोनसे भिडिअ नांगौ बेनो जाबाय CSB पर्टेला आपडेट जाबाय नामा साइडा गोबां बिजि नायनो हायाखै। लोगोसे Gr-4 रिजाल्ट माब्ला मोनगोन बबे मान्थआव मोनगोन मार्च एप्रिलाव एबा फरेस्ट रिजाल्ट नोंथांमोननि एग्जामनि माब्ला मोनगोन काट अफ प्लास फिजिकल टेस्ट माब्ला जागोन एन्ड नन टेक्निकल प्लास WCD एबा टेक्निकल BTC Gr-3 एग्जामा माब्ला जागोन दा बेनि सायाव खबर खालामगोन एसेब्लाबो जास्ट एनालाइसिस खालामगोन। दा बेनि सिगां जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो लेटेस्ट आपडेट मोनबाय थागोन आरो गोदान नटिस फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव मोनगोन। दा जोङो CSB नि पर्टेलाव फैबाय आरो बे साइडा गिबियावनो खोन्थाखागोन जे गोबां बिजि जादोंमोन नाथाय फाइनालि दायो गेवफिनबाय। नोंथांमोना बयबो चेक खालामफिनदो सिगांनि बायदि गेवफिनबाय। दा बेबायदि डिजाइना एसे चेन्ज जादों जास्ट एसेल' चेन्ज जादों आपग्रेड जादों। दा नोंथांमोना बेखौ नायबा दायो लिंकआ अपेन जाबाय। अब्ला गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे दासिम मानो जायाखै होननानै। दा बाथ्राया बेनि खिजानि बिथांमोना आपग्रेड खालामदों जानांगौ। दा जेरै नोंथांमोननि Gr-4 सिटनि सायाव दङमोन आरो बेनो जाबाय आइथाइ गोनांनि Gr-4 मोन दाखालिसो अरेल टेस्ट जानानै थांबाय। देन फरेस्ट गार्ड दङ स' बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोननि फरेस्टार Gr-1 दङ आरो दा बेखिनिया दंथ'यो दायो CSB पर्टेलाव। बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनानै लानो हागोन थांनाय बारनि एडमिट एग्जाम जानायनि। अके स' बेयाव पास जाबाथाय फिजिकल टेस्ट दङ। दा फिजिकल टेस्ट पास जाबाथाय आरोबाव भाइभा टेस्ट दङ। दा बेजों दाजाबनानैसो मोनसे सिलेक्शन प्रसेस फरेस्टनिया। दा बेनि रिजाल्टआ दासिमबो होथ'नाय जायाखै। दा बेखौनो सोंदों माब्ला मोनगोन रिजाल्ट। दा ओरैबायदि मोनसे बाथ्रा हाइ लेभेलनिफ्राय Gr-4 जा एबा Gr-3 जा दासिमबो एनाउन्स खालामाखै जे रिजाल्ट होसिगोन एबा होथ'वा होननानै। गोबां सोंनो गोनां दङ जे मिडियाफ्रा सोङोबा मोजां जागौमोन Gr-4 नि फाइनाल रिजाल्ट माब्ला मोनगोन होननानै। हयथ' एप्रिलाव फार्स्ट सप्तायाव मोननो हागौ। दा मोनसेल' बाथ्रा जे सर्सआव मोननाय बादिबा एप्रिलनि फार्स्ट सप्तायाव एग्जाम जागोन बायदि होननाय खोनादों Gr-3 लेभेलखौ। बेनो जाबाय BTC नियाव। दा मानि थाखाय जाथावगौ जों बेखौबो एनालाइज खालामगोन। मानोना BTC आव इलेक्सन फैगासिनो दङ आरो बे इलेक्सना नोंथांमोननि जागोन बयबो खोनाखाबाय बेनो जाबाय सेप्तेम्बराव। दा सेप्तेम्बराव इलेक्सन जायोब्ला रिजाल्टआ माब्ला मोनगोन बेखौबो गोबां सोंगासिनो दङ। स' दायो जोङो मोनसे प्रेडिक्सन खालामगोन। जों जास्ट मोनसे एनालाइसिस खालामगोन जे एग्जाम थाखाय जाहाथे रेडि जानो हायो। BTC काउन्सिल इलेक्सन दङ बेनो जाबाय सेप्तेम्बराव बेखौ माने फोसावखाबाय। अब्ला आगस्टआव नोंथांमोननि MCC नांगोन एबा मडेल कड अफ कन्डाक्ट नांगोन अब्ला साख्रि होनो हाया जायो बे टाइमावहाय। दा इलेक्सननि सिगां जुदि एग्जाम रिजाल्ट होयोबा एप्रिल मे जुन जुलाइआव एग्जाम जानानै फिजिकेल टेस्ट जानानै नोंथांमोनखौहाय सिलेक्सन खालामनानै साख्रिखौ होनांगोन। मानोना बिथांमोना बेखौनो थांखि लादों जानांगौ जे इलेक्सन सिगां बिथांमोना मा गभर्नमेन्टआ साख्रि होनो हागौ आरो बेबादि कन्डिसनखौ दायो नुनो मोन्दों। मानोना दासिम जेबो रिजाल्ट होथ'वाखै। अब्ला एग्जामा एप्रिलनि फार्स्ट सप्तायाव जागोन बायदिखौ गोबां सर्सआव मोननाय जादों। दा नोंथांमोना रेडि था जे एप्रिलाव एग्जाम जागोन बायदि खोनादों बेनो जाबाय Gr-3 आव। दा बेनो बेखिनियानो दासान्दि पर्टेला बिजि जादोंमोन। दा फाइनालि Gr-4 आ रिजाल्ट फैनांगौ बेनो जाबाय फार्स्ट सप्ता एप्रिलाव नङाबा मार्चनि लास्ट उइकआवबो फैनो हागौ थाबैनो। जेब्ला फैयो नैबे पर्टेलाव नोंथांमोना चेक खालामनो दाबाव। दायो एक्टिभ जाफिनबाय नोंथांमोननि CSB पर्टेला। गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे आदा मा जामारदों मोनसे भिडिअ नांगौ होननानै। दा नोंथांमोननि साइडआ गेवबाय नै जास्ट नोंथांमोना क्लिक खालामबानो दायो बेबायदि मोनगोन। दा बेखिनियानो। दा गुबै बाथ्रा जाबाय हायार लेभेलनिफ्राय गोजौ लेभेलनिफ्राय साख्रिनि एबा रिजाल्टनि सायाव दासिमबो बुंनाय खोनायाखै बा मोनथ'वाखै आरो जेब्लानो मोनो नोंथांमोनजों लाबोगोन चेनेलाव। दा जियानो जा बेखिनिखौ मोनथिग्रोबाय। दासिम गोबां कमेन्ट्स खालामदोंना बेखिनियानो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेटआ।